खुलुमबाय रायजोफोराथ' दामानि गोबां आंनि पस्ट नुबाय थादों जानो हागौ इउटुबफोराव, फेसबुकफोराव। बेनिखायनो आं दिनै भिडिअखौ लाबोनाय जादों आरो। स' प्लिज आंनि पस्ट होनाय बा आंनि बागै भिडिअ होनायखौ बन्द' खालामथ'दो अन्नानैहाय। आं माने सहायनो हायाखै जेनेबा मानसिफोरनि खायसेनि रायनाय बा मा बेफोरखौहाय। ओंखायनो औ नोंथांमोना बयबो मिथिदों जेनेबा आंहा मोजां मोननाय दंमोन क'क्राझारनि। बे नंगौ, मोजां मोननाय दंमोन। औ, जों दिनै 2 बोसोर बारबायानोमोन रिलेसनशिपा आरो। बाट हथात आं गुबुनजों हाबा जाबाय। बेनि थाखाय आं दा गोबां रायजानो गोनांबो जाबाय। दा जेनेबा हयथ' बिनि खाफालाव आं गैयामोन बा आंनि खाफालाव बे गैयामोन। मोजां मोननायालाय मोन्दोंमोन, मोनाखै नङा, बहुद मोन्दोंमोन, खिन्थु माबोरै मा जाखो हथात बेखौथ' जों बुंनो हाला। दा आं हाबा जाबाय। औ, आं मैया हाबा जाबाय। ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया, थेवब्लाबो माने गोबाङानो माने आंखौ गाज्रि मोनदों बा गोबाङा मोजां मोनदों। थेवब्लाबो आं बेखौनो हास्थायो आरो जेनेबा आंनि पस्ट होनायखौ बन्द' खालामथ'दो। आं दा जायजों दं बेजोंनो थागोन, मोजाङैनो थानो नाजागोन आं। थेवब्लाबो हयथ' आंनि भुलबो जानो हागौ जेनेबा, दा भुल नंगौना नङा बेखौ मिन्थिला। जेनेबा आं रावखौबो जेबो बुंनो साना, खालि आंखौ जेनेबा आं मा बुंगोन दा, आंहा जेबो बुंनांगौबो राव गैया। थेवब्लाबो दिनै हथात बेबायदि जागोनखौ आंबो सानाखैमोन। जेनेबा जाहैबाय, बेफोरनो इसोरनि हास्थायनायमोन खोमा, बेखौ मिथिया। दा आं जायजों हाबा जादों मोजाङैनो दं, आं हेपियैनो दं आरो अरायसम मोजाङै थानोखौ आं नाजागोन। आं मिथिगौ दा आंखौहाय गोबाङानो गाज्रि मोनबाय बा गोबाङानो सैया जाबाय, नाथाय जेबो नंला। खाफालानो बिदिनोमोन खोमा, ओंखायनो बेखौनो एक्सेप्ट खालामनानै थासिगोन। स' बेनिखायनो प्लिज रायजोफोर, आं रिकुवेस्ट खालामदों, आंनि बागै भिडिअ बा शेयार खालामनायफोरखौ दोनथ'दो आरो जेनेबा आंनि भुल जादोंबाबो निमाहा होदो जेनेबा। ओमफ्राय जेनेबा आंखौ लानानै आरो गोबां आर्टिस्टफोरखौबो गाज्रि बुंदों खायसेया, बिदि नङा। जेनेबा दिनै आंसो बे प्रब्लेमाव गोलैदों। जेनेबा प्रब्लेम माने जेनेबा आंसो आंनि खाफालखौ खालामनानै लादों जानो हागौ, नाथाय गासिबो बिदि नङा, गासिबो मोजाङानो। दिनै आंनि थाखाय गुबुनखौ गाज्रि दाबुं बा गाज्रि दासान। जेनेबा आंनि जानाय जाथायखौथ' आंसो मिथिगौ, बा आंखौ बुंदो बुंदों बुंखाबाय जेला आंखौ बुं, जेबो नङा, नाथाय गुबुनखौ गाज्रि दाबुं। आं गासिखौबो दुखु होदों जेनेबा बिमा बिफा गासिखौबो। बेसे दुखुखौथ' आं मोनखागोन, बाट थेवब्लाबो आं हाबाखौ जाबाय। औ, आं जायजों जादों बेजोंनो आङो अराय सम थासिगोन। आरो आं मिथिया आंनि लाइफआवहाय प्रब्लेमखौ आं गावसो लाबोयो ना जानो गोनां जानानै जायो ना मा जायो, बेखौ जेबो मिथिला। बाट दाथ' जि जाबाय जाबाय जानानै थांबाय। सबनिबो खाफालाव मोजां मोननाय लिरनाय थाया। आंहा जेबो बुंनांगौ गैला, खालि आंनि माबाफोर गोरोन्थि जादोंबा आं निमाहा बिबाय, आंखौ माफ खालामदो। आरो प्लिज आंनि बागै भिडिअ फट' शेयार खालामनायखौ दोनथ'दो, खारन आं थांनानै थानो गोसो। माबा मा होनो, आं नायनो हाया, कमेन्ट बेफोरबायदि नायनो हाला, खारन जों ससियेल मिडिया मबाइलजों थाबाय थाग्रा नालाय, मबाइल लायाबाबो थानो हाया, इउटुबफोरखौ नायफ्लाङो। स' गासै स्क्रल खालामबानो आंनि भिडिअ, बेखौ आं सहायनो हायाखै।